बिउटि पार्लाराव थांथारनानै सना बोरै खावलायाव खेबनि केटा हाउ आया मा जाखो बरिया सना नों मानो बिदि आं लाजियो ना ओइ फै सना खुदुमनि आया आया मा अख्राब्रा फैलै फै हे गुबुरथार थोद उसैबो ओइ फादुर फैब्रा नैबे मैखुननि न'आव आया फालिखौ बेंथेथारसैलां प्लिज सना प्लिज आयु बाला हगारनाङा है हगारदो ओइ फादुर नों आंखौ बिउटि पार्लाराव थांनो होयिनि दाय जायोना बालें आंनि सना सना नोंखौ लाना सिमां दंखायो नोंखौ लाना आं मन्दिरफोराव ओरै सिबिखायो नों मानो बुजिया नों मानो मोनथिया आइदै बाला आंहा शपिं खालामनांगौ डिस्टार्ब खालामजाना जोखेनाव हगार होनदों करनाफोर जानो हानाय आंहा शपिंआव थांनांगौ गस्ला गांसे बायना होनो हायानोसो लाब गैया बोरैलै मा होनखोलै बे नै नोङो ओइ सौगोनलां जुदि नोंनो आंखौ नांमारगौब्ला आंखौ बिउटि पार्लाराव थांनो होनांगोन थांनो होआब्ला नै आयु नंफाया आरोबाव आंनो एभेलेबेल फैसा होनांगोन होनो हायाब्ला नै प्लिज सना बिउटि पार्लाराव थांनाङा नै हगार आया गयलालै फैना सना आंखौ मोसानो सिखायबो आखाइ खबगोन दे मोसा बागुरुम्बा हाय बागुरुम फैना सना फै था नोंगौ आइदै जोलायावसो होदो फाग्लिया लाजिबायलां आइदै शालालायथ' बुजिनांगौना आंनि गोसोखौ मानो बुजिया नोङो आइदै नोंलाय आंखौ मानो दावनाय बायदि दावबाय आइदै ओइ फाउदुर बावजोब्बाय नामा नों ललिपप सोबलायनायफोरखौ मेंगला खामसाव होगोन नामा दानो आइ सना नोंनि थाखाय आं गोसो जायोब्ला अख्रांनिफ्राय दानो आलु दरसे लाबोनो हागोनलै खुरिया दुगायानो लाजाखाया टें फागुन दाननि थिं सान्दुङाव साथा हमनानै फायला फायथ्राब देस गाना बहा थांनो ओइ सना खान्दा ड्रेस गाना बहा थांनो नोंखौ मोनाब्ला आंलाय सानसेब्लाबोथ' गावगोन आंनि मावजारजोंनो थेचेव नै आदा नों चल बरियामोनलै चल फाग्लिया हायलालाय बागुरुम्बा हायलालाय नै फै जोंना खेबसे कुदुमनि फै आरोबाव खेबसे फै बामनि खेबसेयाव बरिया नै गोलैबायसो तारिका लोगोफोर मा नायबाय थाखोलै साबस्क्राइब लाइक आरो बेल आइकनखौबो थुना होदोलै मोजां मोनदोंबा शेयारबो खालामना होदोलै